হাত মানুহ কিবা হৈছে নেকি হা দুখ পাইছে আর এই যে এই জায়গাটায় ওজন থেকে উঠে গেছে গা হ্যাঁ এই মানে थिग ओरै अदालगुरि मोनहांहां लामायाव जादों बे घटनाया रावबो जेबो जायासै एसे दुखु मोनदों खिन्थु गोब्राबै रावबो जखम जायासै दा नोंथांमोना फिलफिलि गाखोयोबा मोजां गाखो साबधानै गाखो आरो सालायग्राखौ मोजाङै सालायनो हो